जोंना बे बरबरि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बरबरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि मायथाइ थामहिनबा सनाथि मायथाइ फालिथाय बे फालिथाया जोंनि मोनसे जारिमिनारि फालिथाय जानानै थागोन। मानोना गायसनजेननायनिफ्राय बरबरि गुदि बर' थुनलाइ आफादखौ 1977 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन आरो बरबरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ 1976 5 बोसोरनि उनाव बेखौ गायसननाय जादोंमोन। गायसनजेननाय समनि एसे जारिमिनखौ आं नुनायाव आं मिथिनायाव बे समाव जेबोआनो गैयामोन। फरायसालिफोरा एलपि स्कुलफ्रा गंफा गंनै गामि गामि दङमोन। गेजेर फरायसालि होननायबोथ' गैयामोन। बेखौ एमभि स्कुलानो इयाव देरसिन स्कुल बायदि जानानै दङमोन। बेखौ 1965 मायथाइयाव माबानिफ्राय लाबोनानै बरिमाखानिफ्राय लाबोनानै बेखौ जोंनि बरबरि ओनसोलाव गायसननाय जादों एलपिनि फरायसाफोरखौ फरायनायनि सुबिदा होनो थाखाय। बेनि उनाव मोनसे मा जाबाय बेयाव गोजौ फरायसालि नांगौ साननानै बे फरायसालि गायसननायनिबो मानसिफोरा सानसुमैफोरा सानबाय बेवहाय कामाख्या प्रसाद बसुमतारी बिथाङा दा जोंनि गेजेराव गैलिया। सोलोंथाइखौ बे जोंनि गेजेराव लाबोनो थाखाय बा सोलोंथाइनि सोरां लाबोनो थाखाय थैथां बिथाङा नाजादोंमोन। गामियाव बे समाव जाम्बा जाम्बि लेखा फरायनाय सुबुङानो खोब खममोन। अन्तत 10%आनो गैयामोन फरायनाया। फरायनो हरो दसे दसेनो ड्रप आउट जायो, दसे दसेनो गावबा गावनि गथ'फोरखौ फरायसालियाव हगार हरा। सोरहाबा खामानि मावनांगौ, सोरहाबा हालेवनांगौ, माबा दाहोना मोरखिया दोननानै जानांगौ, बे मेन्टेलिटिनि मानसिमोन। नाथाय कामाख्या प्रसाद बसुमतारी बिथाङा बै समावनो गोजौ सोलोंथाइ लानो हादोंमोन। लानानै दानि बरमा गोजौसिन फरायसालि बा जौसिन फरायसालिनि बिथाङा हिन्दी फोरोंगिरिमोन। दा बिथाङा बे समावनो सानदोंमोन जे बरबरियावबो बेबायदि मोनसे सोलोंथाइनि थासारिखौ जोङो जौगाहोनांगोन। मानसि हिसाबै दानांगौ, मानसिखौ मानसि हिसाबै दानो थाखाय सोलोंथाइनि गोनांथिखौ बुजि मोननानै जाम्बा जाम्बि मानसिफोरखौनो लानानै बिथाङा फरायसालिनि नांगौ होननानै गोजौ फरायसालि आरो गेजेर फरायसालि बेबायदि गायसननाय जादोंमोन बरबरि ओनसोलाव। आरो बिथांनि बे नाजानायाव मानसिफोरा लासै लासै मदद होबोदोंमोन। मदद होबोनानै दा बे जाय फरायसालि 1971 मायथाइयाव गोजौ फरायसालिखौ गायसननाय जादोंमोन बेयाव दा जौसिन फरायसालि जालांबाय। दा बेनो जोंनि बरबरि ओनसोलनि गंसेल' जौसिन फरायसालि। एलपि दङ, गेजेर फरायसालि 3, एमभिजि 3 दङ, एलपिआ दङ आरो दाबो दुखुनांथावै भेन्सार स्कुला जोंनि गेजेराव दंबावो, 2 दंबावो आरो 2 स्कुला जोंनि बे आसाम सरकार बा SSAनि खान्थि बायदियै जोंनि फरायसालिफोरा बिल' 15 स्टुडेन्टस थानाय फरायसालिफोरखौ मार्कआप खालामनांगौ होननायाव जोंनि फरायसालिया नैबे बारदै सिख्ला नैबेजों जेराव मिथिं खुंगासिनो दङ बेयाव बारदै सिख्ला हिनजावसा गेजेर फरायसालिया गुबुन गुबुन स्कुलाव मार्कआप जानानै फोरोंगिरिफोरखौ हरजाजोब्बाय। दा बे फरायसालिया बेबायदि थांनानै गैलिया। बेनि उनाव 1119 नम्बरनि मोनसे गुदि फरायसालि दङमोन। बे गुदि फरायसालिखौ जोंसार गुदि फरायसालि होननानै जोंनि 1 नं दिगालदगायाव बाइबारकेसन खालामनानै लांदोंमोन। नाथाय बेबो दा बे फरायसानि आंखालाव बिल' 15आव गोलैनानै बे गुदि फरायसालियाबो दिनै गैलिया। बे दुखुनांथाव बाथ्रा। सोलोंथायाव नाथाय जोङो जौगायाखै नङा, जौगादों। दानि सानखोआव जोंनि बे माबायाव होनायाव गासैबो बेखौ होनाय जादों। जोङो जायफ्रा प्राइड एबा जोंनिफ्राय ग्ल'रिज बर' बिजोंजों फरायनाय नङाब्लाबो गुबुन गुबुन बिजोङाव फरायनानै सरकारनि गोजौ मासि आवग्रिनो हादों, गावनि जिउ राहा दानायाव गोजौ मासि आवग्रिना लादों, बेफोरबायदि सुबुंमोननिबो जोङो बेवहाय माबा होनाय जादों, फट' होनाय जादों आरो बिथांमोननि सिनायथिखौ बेनो होनाय जादों आरो बिथांमोनखौ दिनै बरायगोन। बेफोरबायदि गोजौ मासि मोननो हानाय सुबुंमोनखौ बरायगोन। आरो बे माबायावनो जों ओरैबायदि खाफाल गोनां जोङो मा खालामदों जे 1971 मायथाइनिफ्राय गुदि बर' थुनलाइ आफादनि जेसेबां बिबानगिरिफोर दङ, जायफ्रा दिनैसिम थांना दङ, जायफ्रा दिनै गैलिया, बिथांमोननि न'खरखौ निबो सुबुंखौ लानानै जोङो मान बावदों। आरो मोनसेया जाबाय
बर' फरायसा आफाद दखरानि बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौबो जोङो थानायखिनाखौ मान होदों आरो गैयैखौबो न'खरखौ लिंनानै मान होदों आरो रमान आंखौ जेल जानाय बर' थुनलाइ आफादनि 1975 मायथाइनिफ्राय 74निफ्राय 75लागै जि सुंद' समाव सोमावसारनाय जादोंमोन स्क्रिप्टखौ लानानै बे स्क्रिप्टखौ लानाय आन्दलनावबो जोंनिफ्राय सा 16 सुबुङा मा जादोंमोन जेल जानांदोंमोन सोरबा बुख्रेब सुख्रेब खालामजानांगौ बिथांमोननिफ्रायबो गोबाङानो गैलिया खायसेया दङ बिथांमोनखौबो बरायनो मोनो बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा बेयो जोंनि थाखाय जारिमिन आरो दा जोंनि गामि गामि स्कुल एलपि स्कुलफोरा दङ दा दुखुनांथावा जाहैबाय जोंना मिडियामखौ बर'फोरानो नासयनो हमबाय सिगां थैथां नाजानानै गायसनबाय थैथां नाजानानै स्क्रिप्टनि थाखाय जोङो माबा जालांबाय आन्दलन सा 16 सुबुङानो जिउ खोमालांबाय नाथाय दिनै बर'आनो बर' मिडियामाव गावनि गथ'खौ होनो एसे दाउट जानाय एबा सन्देह जानाय जालांदों बे दुखु गोनां बाथ्रा दा बेखौ लानानैनो दिनै मोनसे सेमिनार खुंनाय जादों आरो बे सेमिनाराव बेखौनो लानानै फरायसाफोरनि दिथागिरि एबा बिगोमा बिथांमोनखौ बेवहाय फोरोंथाय बा बाहागो लानानै बिथांमोननो फोरोंथाय होनो सानदों फरायसाफोरखौबो लानाय जादों आरो जिउ राहा दानो फरायसा जायफ्रा फरायबाय थादों कलेजाव हाई स्कुलाव बिसोरखौबो लानानै बे सेमिनार जादों बे मोनसे फिथाइ होगोन होननानै जों सानदों दा बे जोंनि मावनायफोरा एबसु आरो साहित्य ज' ज'यै जों मावबोबाय थादों आरो बेबायदिनो ओनसोलखौ जौगानो सोलोंथाइ बिथिङाव नाजानाय दं हिउमेन रिसर्सआ गैद्राय नङा जोंनियाव जाबोगासिनो दङ उनाव बांसिन जागोन होननानै आसा थिनाय जाबाय थारैनो आं गोजोननाय मोनदों होननानै आं बुंनो नांगोन माने बरबरि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बरबरि दखरा एबसुनि जा सनाथि फोरबो फालिथाय बे हाबाफारिया जोबोर मोजाङानो जादों आरो बे इसेबां मेहेरगोनां हाबाफारि जा जोंहा बिसम्बि बेखेवनाय बा जारिमिन बिजाब बेखेवनाय नायजाब बेखेवनाय आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय जा हाबाफारिया जोबोर मेहेरगोनां जादों आरो आं आसा फारिगोन आं जाय बिसम्बि सनाथि आगान बेखेवबाय थारैनो जोबोर मोजां जादों आरो बेवहाय आं नुदों नायदों एसे मेगन फिदिंदों आङो माखासे गागि लिरगिरिफोरनि बेवहाय लिरबिदांखौ आं नुनो मोनदों आरोबाव माखासे बे 50 बोसोराव जोंहा दखरा एबसुनि बिबानगिरिफोर आरो गुदि आफादनि बिबानगिरिफोरनि माखासे रेबगान्थि माखासे जारिमिन माखासे बिसम्बिफोरा बेवहाय हाबना दङ बेनिखायनो आं एक्चुवेलि गावखौनो दुगानाय मोनदों गोग्गानाय मोनदों बेखौ बेखेवनो मोननानै आरो फारसेथिं जा बिथांमोना सानथामनि हाबाफारिजों बे हाबाफारिखौ खालामफुंदों जोबोर मोजां जादों आरो साजायनाय माबानायफोरा मोजां जादों आरो बिथांमोननि जि डिसिप्लिन जे आब्रुथि बे आब्रुथिखौ नुनानैबो आङो गोजोननाय मोनदों खारन सरासनस्रा गुदि थुनलाइ आफाद बा जोंहा दखरा एबसुनि हिसाबै आरो जिल्लानिबो सायाव माने बिथांमोना आब्रुथि गोनाङै खुंफुंनो हानाया बेयो बिथां बरबरुनि गासै मेलेमजिबि समाज सिबियारि बिबानगिरिफोरनि गोग्गानाय होननानै आङो गावखौनो गोग्गानाय मोनदों बिजाब फरायनायनि जि हारिमु जिथु कालचार बियो जोबोद खम जालांदों बेखौ जोङो जेब्लाबो गनायनांगोन मानो होनब्ला जों नुखायो जे जोङो हाजासे बिजाब सेबखाङोब्ला बोसोरनां खालनां फाननानै जों फानजोबनो हाया दिनै आंनि जा साहित्यकानि बान्था मोनबाय लांनानै बखालि गथ' बिजाबा हाजासे सेबखांदोंमोन दाबो फानजोब जायाखै 20आवनो साबखांजानायमोन बेफोरखौ नोजोर होयोब्ला जों नुयो जे जोंनि गेजेराव जों बिजाब फरायहोनायनि जिथु माने आबहावा बेखौ जोङो सोरजिनो हायाखै होननानै आं बुंनो नांगोन आरो बेखौ जुदि खालामनो गोनांब्ला जों मोनफ्रोमबो दखरायावनो मोनफ्रोमबो आनसलिकफोरावनो जोङो जिथु बिजाब मेला ग्रन्थ मेला खुंनायनि जों राहा खालामनांगोन आरो मोनफ्रोमबो जायगाफोरावनो जों रिडार्स फराम बे मोनसे माबाया जोंनो फैयाखै आरो बे मोनसे कालसार जोंनो फैयाखै आरो बेबो मोनसे नांबावगौ मा आड्डा जोंहा थुनलाइनि आड्डा थायोब्ला बिजाब फरायनाय हुदाखौ जों सोरजिनो हायो आरो बे बेलायाव जोङो मोनफ्रोमबो दखरा एबसुआनो जा बा जोंहा गुदि थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोनानो जा बे फरायनायनि हुदाखौ बांहोनो थाखाय बेफोरबायदि आड्डा बा फरान रिडार्स फरामनिबा जों जुदि राहा लायोबा निस्सय जोंनि बिजाब फरायनायनि जिथु हुदा दानो हागोन आरो बिजाब फाननायनि बिबाङाबो बांगोन होननानै जों आसा खालामनो हायो।